खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बावैसो सान सिगां नुनो मोन्दोंमोन बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया गावनि बिपिएफ दोलोनि बिसायख'थि मेलफोराव हेलिकप्टारजों दावबायनायनि रांखौ बिथाङा गावनो बुंनानै लादोंदि गुवाहाटीआव 22 कौटि रांनि 4.5 बिघा हा फानदों, जायनि गेजेरजों बिथाङा हेलिकप्टारनि थावखौ सोनानै दावबायदों, नाथाय बिथाङा भाराखौ होआखै होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानै गोबां राजखान्थिगिरिफ्रा बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों एबा फिनजाथाय फोरमायदों। बिटिआरनि CM बिथांमोनाबो हाग्रामा महिलारिनि हेलिकप्टारजों दावबायनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों। राकेश ब्रह्मआ बुंथिनाय बायदिब्ला खमैबो 16.50 बिघा हा जाय गरसुगाव दं बेखौ सोर बायखो आरो हेलिकप्टारा बोरै फैखो बेखौबो जों मोनथियो। हेलिकप्टारजों बिथाङा थारैनो रायजो राजाफोरखौ जकिंसो खालामदों। बिथाङा साननाङा जे गोजौ थाखोआव दं। बेफोर बाथ्राया राकेश ब्रह्मनि। बेबायदिनो आरोबाव हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव रां जाख्ल'नायनि अनगायै जेबो खामानि मावनो हायाखै होनना रोखा फोरमान होबाय होनना बुंदों बिटिआरनि CM प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों दि 22 कौटि रांनि हा फाननो थाखाय बे हाखौ माबोरै बायग्रोनो हाखो, बे बाथ्राफोरखौ बुंदों मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बेराफारसेथिं बेफोर एखे सोंथिखौनो खालामदों बर'नि सासे इउटुबार प्रकाश नार्जारिया। बिथां प्रकाश नार्जारिया बुंदों 22 कौटि रांनि हा फानदों, हेलिकप्टारनि थाव सोदों, हेलिकप्टारनि भारा होनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बे 22 कौटि रांनि बेसेननि हा फानदों, बेनि रांखौ बेयो बबेनिफ्राय मोननानै हाखौ बायग्रोआमोन? बे पइन्टखौ दिनैनि दिनाव सोर हमगोन? हाखौ फाननो थाखाय बिथाङा बबे फैसाजों हाखौ गिबियाव बायनानै लाग्रोनो हाखो? बेखौ रायजो राजाफ्रा हमनांगौ। बेराफारसेथिं मोनसे समाव NDBनि सासे मैखोम दैदेनगिरि जि बिदायजों सावगारि लानाय एबा सावगारि सेबखांनाय मोनसे पस्टखौ फिन गोसारनाय नुनो मोन्दों समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों प्रकाश नार्जारि आरो जि बिदायनि। नैथि खौराङाव दङ बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो दोलोआनो गावसोरनि दोलोनि बबे कनस्टिटिउन्सियाव बिसायख'थि गेलेगोन बै बियाबफोरनि मुं आरो केन्डिडेटफोरनि मुंखौ फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो आरोबाव बिपिएफ दोलोआ थांनाय बावैसो सान सिगाङाव फोसावनानै थामहिनबा गिबि खोलोबनि बियाबफोरनि मुं आरो बिजाथिफोरनि मुं फोसावखांनायनि उनाव थांनाय सानखालि एबा मैया सा 10 बिसायख'थि गेलेगिरि सुबुंफोरनि बियाब आरो मुंखौ फोसावनानै होबावबाय बिपिएफ पार्टिनिफ्राय। जेरै 18 नं मानास सेरफां बियाबनिफ्राय जांगिला हाज'वारि, 19 नं थुरिबारिनिफ्राय कालिलुर इस्लाम, 21 नं सालबारि बियाबनिफ्राय दिगन्त गयारि, 22 नं कक्लाबारि बियाबाव सोगोमसार बर', 22 नं गयबारियाव जितेन बसुमतारी आरो बेनि अनगायैबो माखासे बिसाथिफोरनि मुं आरो फोसावजानाय केन्डिडेटफोरनि फारिलाइखौ फोसावनाय जादों। बेबायदिनो बिपिएफ आरो इउपिपिएल आरो एपिबि राजखान्थि दोलोआ फोसावनाय बायदिनो कंग्रेस पार्टियाबो फैगौ 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय मैया सा 31 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनाय जाबाय। जेरै जमदुवार, सराइबिल, कसुगाव, फकिराग्राम, दतमा, बनरगाव, बावखुंग्रि आरो गोबांथार जायगायाव बिसायख'थि गेलेगोन आरो कंग्रेस दोलोआ गावसोरनि बिजाथिखौ फोसावनानै होबाय। थामथि खौराङाव दङ सानफा एफा इउपिपिएल दोलोनि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरा इउपिपिएल दोलो एंगारनानै गुबुन पार्टियाव जयनिं जाहैनाय दासान्दि खौरां मोननाय जादों। बे खेबाव गुबुन गुबुन बियाबाव MCLAनि टिकेट दाबिदार हिसाबै जायफोरा दिनैनि समाव टिकेट दाबिब्लाबो बिथांमोना मोननो हायाखै बैसोर सुबुंफोरा दोलो एंगारदों आरो गुबुन पार्टियाव जगदान जाहैनायखौबो गले गले नुबाय थादों। थारैनो बर'नि दैदेनगिरिफोरा राजखान्थिनि बिथिंजोंल' हारिखौ फोसाबनो, हारिखौ दैदेननो थांखि लायो नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बेबादिनो इउपिपिएल दोलोनि नैथि खोलोबनि बिजाथि फोसावनायनि सिगां इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ मैया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट होनायखौ नुनो मोन्दों। बिथांनि पस्टआव लिरनाय दंदि आं उदां आरो बिथाङा बिटिआरनि CM प्रमद बर', MP दोनगोरा नार्जारि बिथांमोनखौ टेग खालामनानै होदों। दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बिथाङा बेबायदि लिरनाय माने बिथाङा दोलो एंगारगोन नामा? नाथाय बिथाङा बेखौ मानि थाखाय बेबादि पस्ट खालामनो गोनां जाखो? बेराफारसेथिं 14 नं चिरांदुवाराव डक्टर सांग्रां ब्रह्मनो टिकेट होनांगौनि थाखाय लैहोर लैहोर फैनानै रायजोफोरनि खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों।
गुवाहाटीनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभार जायखौ फ्लाइअभार नोगोर होनना मिथिनाय जायो। नोगोरमानि गोनांथार आरजि बरुवा र'डआव लुजागासिनो दं। रिजार्भ बेंकखौ नुनमाथिजों फोनांजाबग्रा बे फ्लाइअभारनि सोलिबाय थानाय लुनाया बे लामाखौ बाहायग्रा गासैबो थाखोनि दावबायारिफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बे लुबाय थानाय फ्लाइअभाराव सिगांनिफ्रायनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो बेनि गेजेराव लुबाय थानाय कम्पानि आरो रायजोआरि खामानि बिफाना जोबोद बिबान गैयै आरो सांग्रांथि गैयैखौ दिन्थिदों। मख'जाथावदि रायजोआरि खामानि बिफाननि गाहाय मावख'आबो चानमारि ओनसोलनि बै लामानि साखाथियाव दं। बिफाननि गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय लानानै खामानि मावग्राफोरनिसिम मावफारियाफोरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो, नाथाय लामाया दासिमबो आबुं महर मोनाखै। बे लामाखौ बाहायनानै नोगोरमानि गासै सुबुं थाखोनि रैखाथिखौ नोजोर होनानै मैया दुलाराय गुवाहाटी फरायसा आफादा सुबुं मोनसे बिफाननि गोसो गैयै हेंथा सोमावसारदों आरो बे लामाखौ बाहायजाथाव खालामनांगौ आरो फ्लाइअभारखौ थाबैनो लुफुंनो दाबि खालामदों। बिथांमोना दुथां थाव सिखाव फालांगिरि जेलिल आलीआ गोबाव सम थामहिनबा 22 साननि उनाव पुलिसनि आवथायाव गोग्लैदों। जयसागरनि पुलिसा हरनि समाव थाव सिखावखौ खानो हादों जेब्ला बियो मरान टिंग्रायाव थाखोमानानै दंमोन। जेलिल आलीआ 9 आगस्ट खालिनिफ्राय खारखोमानानै दंमोन आरो बे समाव गुबुन गुबुन सिखावनि फालांगिरि खालामग्राफोरनि सायाव दासिमबो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बेनि फिथाय महरै बिथांनि सिखाव फालांगिरि बिबथै अबुल आलीआबो दासिमबो खारखोमानानै दं। मख'जाथावदि 9 आगस्ट खालि शिबसागरनि बगिदल सिंगारायाव थानाय मोनसे आन्दोनि थाव डिपुआव बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन, जायनि जाहोनाव सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जादोंमोन। बे बेफ्रुनायनि उनाव गासै थाव सिखावफोरनि मुंफोरा सोराङाव फैदोंमोन। गोबाव समनिफ्रायनो जेलिल आली आरो बेनि बिबथै आबुलआ आयेन बेरेखा थाव फालांगिनि थाखाय मोनसे बिथा गायसननो थाखाय गावसोरनि जौगाफुनाय अपारेशनखौ खालामगासिनो दंमोन आरो बिथांमोननि बेरेखायै गोबां केस रेजिस्टारबो खालामनाय जादोंमोन। बेनि फिथाय महरै दायो पुलिसनि आवथायाव गोग्लैदों। जेलिल आलीआ शुक्रबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जापाननि टकिअ'आव दावबायदों। गावनि साननैनि दावबायनाय समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ 15थि भारत जापान बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लादों। टकिअ' सौहैनायनि उनाव जापाननि सुबुं समाजा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ बरायनानै लादों। सिबिनाय मेथाइ आरो सुबुं देंखोजों बिथांखौ बरायदों, जाय भारतारि दोरोंफोर आरो जापानी हारिमुनि गलायमोन्देर दिन्थिफुंनायखौ नुनो मोनदों। श्री मोदीखौ मान होनो थाखाय जायगायारि आफादफोरजों खुंजानाय बे हाबाफारियाव 100निबो बांसिन भारतारि आरो जापानी नोगोरारिफ्रा बाहागो लादोंमोन। गायत्री मन्त्रनि मोन्थोरजों जागायजेननाय बे हाबाफारियाव गुबै भजन, खुगा मेथाइ आरो मोसानाय दिन्थिफुंनाय जायो। नरेन्द्र मोदीआ बुंनाय बायदिब्ला टकिअ'आव भारतारि सुबुं समाजनि गेजेराव बिथाङा नुनाय गासिबो गोसो गुदुंआ बिथांखौ गोथौयै गोसोआव खोख्लैदों। बिथाङा भारत आरो जापाननि गेजेराव फालांगि आरो रां थिसननायनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों फालांगियारि दैदेनगिरिफोरजों सानस्रि सोलाय-सोल' खालामनायनि सानथांखिफोरखौबो मख'दोंमोन। नगाव जिल्लानि सेन्ट्रेल जेलनि सुपारिनटेन्डेन्टखौ खानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नगाव मिरुआरि जोबथेसालिनि सामलायगिरि मुकुल बयानखौ खानाय जादों आरो पुलिसआ बेनि सायाव सोंनाय फिननायखौ खालामनायखौ जागायदों। बिथांखौ केस रेजिस्टार 697/7025 जों सोमोन्दो थानाय मोनसे केस रेजिस्टारजों बिथांखौ दाखिल खालामनाय जादों। जोबथेसालिनि इन्सपेक्टर जेनेरेलआ बिथांखौ गावनि मासिनिफ्राय बोख्लायनायनि उनाव पुलिसआ बिथांखौ खादोंमोन। अजदफोरनि सायाव बिथा खालामनानै बिथांखौ मिरुआरि जोबथेसालियाव ड्राग्सनि फालांगि खालामनाय आरो जोबथेसालिनि सिङाव आयेन बेरेखायै गंसे हटेल सालायनायनि थाखायबो बिथांखौ खानाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसआ जोबथेसालिनि वार्डेन उपेन हाजरिकाखौबो खानाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार सहराव थानाय हाब्रुबारि गामिनि थागिबि दिगम्बर ब्रह्म, जाय 56 बोसोर बैसोनि, बिथाङा गोमानानै दं। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला मैया बेलासि 3 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन दिगम्बर ब्रह्मआ। न'खरनि सुबुंफोरा मबाइल फननि गेजेरजों जगाजग खालामनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय दिगम्बर ब्रह्मनि फारसेनिफ्राय जेबो फिननाय मोनाखै, जायनि जाहोनाव दायो न'खरा गोबां जिंगायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो सोरबाफोर दिगम्बर ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 8876242085 नङाब्ला 9401232063 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा।
भारत हादोराव हरखाबै फिन आरोबाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जागोन नामा? पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव फिन आरोबाव भारतआव नोजोर होबावदों नामा पाकिस्तानी उदखारिफोरा? जेराव फिन आरोबाव भारतआव पाकिस्तानी उदखारिफोरा नेपालनिफ्राय हाबफैनाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिहार पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला पाकिस्तानी उदखारि हानजा जैश-ए मोहम्मदनि 3 उदखारिफ्रा बिहाराव हाबफैदों। बिहार पुलिसनि गाहाय मावख'आ मैया बिसायख'थि जानो गोनां रायजोफोराव पाकिस्तानी उदखारि हानजा जैश-ए मोहम्मदनि उदखारिफोर हाबफैनायनि सोमोन्दै इन्टेलिजेन्सनि रिपर्ट मोननायनि उनाव भारत नाङैनो सांग्रांथि थानो थाखाय फोसावदों। बे समाव हाबफैनाय उदखारिफोरनि सिनायथिफोरखौबो मोननाय जादों आरो बिथांमोननि सिनायथिनि मुंफोरनि फारिलाइखौ फोसावदों। जेरै पाकिस्तानी हसनेल आली, आदिल हुसैन आरो मोहम्मद उस्मान होनना सिनायथि मोननाय जादों। हादोराव बैसोर उदखारि हाबफैनायनि जाहोनाव गोबां सावरायजादों आरो गोबां सांग्रांथि थानोबो खावलायदों नोगोरारिफोरखौ। जों मिथिगौ पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव गिख्रंथावै भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा दावहायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन, जोखोम जानो गोनां जादोंमोन, गोबां न'-बां सिलिंखार जादोंमोन। बेनिखायनो इयुनाव जाहाथे भारत आरो पाकिस्ताननि गोरोबलायनाय सोमोन्दोआ थाबाय थागोन, जाहाथे दावराव-दावसि जायालासे गंनैबो हादोरा उदां जायो। नाथाय उदखारिफोरा गिबियाव दावहानि इसाराखौ दिन्थिनानै होग्रोयो, जेराव भारतआव गोबां खेब उदखारि गाग्लोबनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। नलबारि जिल्लायाव सोमजिदों मोनसे इनाय जाथाय। गोबां समफोरावनो रायजोआव सिखाव फालांगिरिफोरा बायदिसिना खावनानै आयेन बादियै साजा मोननांगो आरो खायसे सुबुंफोरा साजा मोननांनायखौ नुब्लाबो बेफोरबायदि दुथां हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बे खेबाव सासे सिखाव डाकातिया इनायै फिसायखौ बुथारनानै लुथिनाय जाथाय। जाय जाथाया नलबारियाव मोनसे सोमोनांनाय आरो दुखुनांथाव थासारि लाबोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्ला कमिशनार बिबानाव साख्रि मावनाय आरो साख्रिनिफ्राय बिबान आजिरा मोननाय प्रमद बर्मनआ बिसि फिसाय न'आव थाबाय थानाय समावनो दुथां सिखावनि फालांगिरिफोरनि मोनसे हानजाया खाबु लानानै बिसिखौ साखाथियावनो दिरुंजों खाना दोननानै बिसिनि मोखाङावनो बुनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। फिसायखौ बेराफारसेथिं दुथां सिखावफोरा न'नि सना गहेना आरो रांफोरखौ लुथिनानै लांदों होनना फोरमायथिदों आइजोआ। बेराफारसेथिं प्रमद बर'नि गोथै देहाखौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय पुलिसा जाथायथिलियाव थांनानै देहा फाहामसालिसिम दैथायहरदों आरो सिखावनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ खालामनायखौ जागायदों होनना फोरमायो पुलिस फारसेनिफ्राय। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ बिदेशी होननानै बुंदोंमोन, जेराव बे बाथ्राया दासिमबो जोंनि गोसोआव अर नाङो। जाय बाथ्राखौ बुंदों सासे बिश्वनाथनि थागिबि सांग्रां सुबुङा, जाय ओनसोलनि सुबुंफोरखौ बिदेशी होननानै बुंदोंमोन, बै ओनसोलाव फैनानै भट बिफैनाया साननो गोनां बाथ्रा। बेफोर बाथ्राया गोदानै बिटिआरआव सोसनजानाय गफुर हालामनि सासे सांग्रां नोगोरारिनि बिबुंथि। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोबां बाथ्रा बुंबावदों दि बिथाङा बुंबावदों मोनसे समाव बिटिसिआव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर आरो हाग्रामा महिलारिखौ लानानै गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरबो दंमोन। नाथाय 19 बोसोर खुंथायनि उनाव गहपुर हालामनि एबा सनितपुर बिश्वनाथनि जेंना जेंसिफोरखौ बारा गोसो होनायखौ नुनो मोनाखै होनना बिथाङा बुंदों। आरो बै समाव 2006 नि उनाव मोनसे आन्दोलन जादोंमोन। बे आन्दोलन जानाय समाव बिपिएफ दोलोनि फरेस्ट मिनिस्टार दंमोन, पन्चायत दैदेनगिरिफोर दंमोन, नाथाय बिथांमोन थानाय समावबो जोंनि हानि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि फारसे बिथांमोना आगानसेबो आवगायि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनदोंमोन। जाय सुबुंफोरा जोंखौ गनायाखै, जाय सुबुंफोरा जोंखौ बिदेशी बुंबाय, जाय सुबुंफोरा जोंखौ बिटिसिनि नागरिक नङा होननानै बुंबाय, बेफोर बाथ्राफोरा दाबो गोसोआव दं होनना बुङो सांग्रां सुबुङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।